Kak Jiginiयाव फैनाया ओंखाम उखैनो हाले नै कबि मनचुरियान जाबाय हबे माबा मिल्सनो ओइ काट राइस नुडल्स मेनि 3 तारिखआव जोंहा मिसननिफ्राय साब्रै आलासि फैगोन जायखौ बिथांमोना सेन्टेनारि जुबलीनि थाखाय जे मबिलाइजेसन बिथांमोना खालामगासिनो दङ दिनै बिथांमोना कासिघाटआव आवगायलांदों दा जोंनियाव बिथां अर्जुन बसुमतारी सेक्रेटारि बिबिएससिनि आरो महेश इस्लारि धालिगावनि आरो सुलेन इस्लारि बिथाङा बेंटलनि आरो नब कुमार बसुमतारी बामोनगावनि बिथांमोना 3 तारिखआव फैनानै 4 तारिखआव जोंजों लोगो लाफैगोन आरो बेनिखायनो आं साफ्रोमखौबो खावलायदों बे सेमिनाराव गासैबो नुजाथिफैनो हागोन फैनांगौ जों बयबो बिथांमोननि मा एडभाइस होलाङो जों बेखौ खोनासंनो बिथांमोना इसोरनि बाथ्राखौ लाबोगोन बेनिखायनो आं साफ्रोमखौ खावलायदों मे मासनि 4 तारिख रबिबार बिथांमोना बेयाव जोङो गिर्जा लागोन बेनि उनाव गिर्जा गखांनाय लोगो लोगोनो आरो जिगनि मन्दिराव थांगोन होननानै बिथांमोना बुंदों बेनिखायनो आं साफ्रोमखौ खावलायदों नोंथांमोना बेयाव फैनानै बयबो बाहागो लाफैदो आं खावलायनानै थाबाय Hãy subscribe
We honor to your name and give glory to your name, O Lord. We thank thee even in this moment that we can give what you have blessed us, Lord, to use for your glory and honor. Whosoever are cheerfully contributing what they have, that bringing for you or for your kingdom, O Lord. May the Lord bless to them abundantly and in their job, in their work, in their office, whatever they are doing, to glorify your name, Lord. We bring these offerings to you to use for your glory and honor, Lord. We bless each and every one of them, those who are giving cheerfully, Lord. We give thanks and praising in the name of Jesus Christ, our Savior and Lord. Amen. जोंनि धोरोमनि थाखाय बे जोंखौ आखुबर फैनायजों सिखांनायजों बे खालामबाय for our justification होनना बुंदों जोंनि धोरोमनि थाखाय बे बुहुमाव जों रावबो धोरोमनि गैया होनना बुंदों नाथाय जायफोर ख्रीष्टखौ फोथायबाय बे धोरोमिया होननानै बेजों बुंफोरजाबाय होननानै इसोरनि बाइबेलाव बुंदों रमान्स 4:26 ओंखायनो बेखौ फोथायनांगोन जोंनि नोंनि नुनायाव आंनि नुनायाव रावबो बे धोरोमनि गैया रावबो इसोरखौ लानानै बा मोजां जिउ खुंनाय जों जुदिও नुवाखै अब्लाबो इसोरा जोंखौ बुंदों जायफोरा बेखौ फोथायबाय जोंनि पाप मावनो मोननायजों लोगोसे जोंखौ नोङो आंनि सिगाङाव धोरोमिया होननानै बुंजाबाय इसोरनि बाइबेलाव बेसेबांबा गिदिर खौरां बियो the power to have sins forgiven बे खबरखौ जोङो दिनै इसोरा होबाय इसोरनि बाइबेलनि दारै रमान्स 4:26 जों फरायनि जेसनि मुङाव आं फरायनो 25 जोंनि पापनि जुनै बियो सिथारजादों गथायजादोंमोन आरो जोंखौ इसोरनि सिगाङाव धोरोमिया खालामनो बियो थैनायनिफ्राय थांखांफिनदों धोरोमिया जोंखौ खालामनो थैनायनिफ्राय बेसेबांबा मोजां फ्राम जोङो धोरोमिया दिनै जिसु ख्रीष्टआ जों पापिखौ दिनै बुंबाय
너는 항상 흐름이 한다니 그죠? 어ब्ला बे गासैनि खोथाखौ जों दिनै मोनबाय power of resurrection दाराय जोबथारनायाव बेल' नङा power to become his son बिनि फिसा जानो थाखाय जों खबर होबाय upon resurrection power Gospel of John 1:12 जों फरायनानै फोजोबनोसै Gospel of John 1:12 1:12 Yeah. खायसे खायसे बिखौ बिसास खालामदों आरो इसोरनि बिसास जानो बे एक्टियार होदों फिसा जानो थाखाय जोंखौ खमथा होबाय बेखौ जों बहानिफ्राय मोनखो गासैबो खमथाखौ मोनाखै बुहुमनि मानसिफोरा नाथाय नों आं दिनै जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय जायनि सोरा बे बुहुमाव फैदोंमोन क्रुसाव होजादोंमोन फबजादोंमोन आरो सिखांफिनबाय जाया फैगोन बे इसोर दिनै बिथांखौ दिनै बुंदों बेखौनो आं नोंसोरखौ मानो आंनि फिसा जानो बेखौबो अब्ला बेसेबांबा मोजां फिसा जानो मोननाया dear his son दिनै जों बिफा इसोरखौ दिनै आंनि आफा होनना गाबज्रिबाय अकल बिनि अननायनि दारै बेनिखायनो दिनै आं थारैनो रंजानायजों दिनै बे बिफा गोथां इसोरखौ जायनिखि दाबो थांनानै दङ बे बिफा गोथां इसोरखौ आं थारैनो जों मोजाङै मिथियो बिनि सिखांनायनि पावार अफ रेजारेक्सन बिदि आं मिथियो बेनिखायनो इसोरनि खोथायाव जोङो खालामबाय बयबो जों जिखौ मिथिबाय आरो जिखौ जोंनो होलांबाय बे नंगौ बाथ्रा आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो जिउआव सोलिनो आरो गुबुननोबो बुंनो बे आसाखौ जों होयो आरो जेरैबायदि रेजारेक्सन पावारा जोंनि जिबनाव जि खामानिखौ मावबाय जोंबो दिनै जों बेयाव थैगोन जों सानसे जों सिखांफिनगोन आरो थैनाया जोंखौ खुनु होबथानो हाया बिसोरनि बाइकआव We will be raised up one day in the presence of God. अब्ला ख्रिस्टियानफोर दिनै जि ख्रिस्ट' अकल सिखांनायनिफ्राय बेखौ प्रुभ खालामाखै अकल बे बुंदों सिखांनाय इसोरा गावखौ इसोरनि फिसा होननानैबो प्रुभ खालामबाय इसोरनि बाइकखौ जोङो मिथिगौ Resurrection of Jesus Christ shows that himself he is full God and full truth and whatever he say it is true. अब्ला इसोरा जों साफ्रोमखौ आशीर्बाद खालामथों आरो जों साफ्रोमखौबो बिनि लामायाव थाबायनायाव आरो बे पावारखौ मिथिनायाव जों साफ्रोमबो मोनसे जों मिथियो आरो बेजों लोगोसे क्ल'ज जानानै जों थाबायनो हायो बेनिखायनो जों बयबो जों बे समाव जों गसंनि आरो जोङो इसोरखौ जों महिमा खालामनि आरो जोंनि आफा इसोरनि हामबायजों जों गसंनाय गोथां गोथाराव इसोर दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कनफेस खालामबाय गावनि खुगाजों नोंनि बादै रावबो इसोर गैया नोंखौ नों थैदोंमोन नों सिगांफैबाय आरो जेब्लाबो थैनाय गैया बेनिखायनो बे फिसाफ्रा दिनै गासैनिफ्राय आजुर लानानै बे मेहेरगोनां सानावखौ खुलिनो थाखाय इसोरानो नोंनि बाइकखौ जों खोनासंबाय बे गासै आखिरखौ हामबायनो आरो नोंनि बाइकआव जोंहा पावार दिनै गोहो दङ आरो बे गोहोखौ दिनै जों दिनै नोंनि बे कुर्सआव नोंनि सिखांनाय सानाव नोंजों होबाय हामबायनो प्रभु बे बाइकखौ दानिफ्राय लानानै जोंनि जिबनाव नोंखौ लोगो मोनागौ माने मोदोम थानायाव थांनो थानायाव जों जेब्लायबो नोंखौ डाउनलड खालामनायाव मिथिबाय जुदि जोंनि जिउआ दानो जुदि बे संसारनि थांनो गोनां जाब्लाबो जों मिथिगौ जों फोथायो नोंजों लोगोसे जों जेब्लायबो थानो नांगोन हौवा इसोर जायहा दिनै कनफेस खालामबाय गावनि खुगाजों जेब्ला फोथायाखैमोन दिनै मिथिबाय बे आसाखौ आं जेरैबायदि थांना दङ नोंबो गोथाङै थांना थागोन होनना बे आसाखौ जायफ्रा दिनै मोनबाय बेखौ लानानै जायफ्रा फोथायबाय आसाफोर खालामदों बे गासैनो आर'जखौ नोंनि खाथियाव गथायबाय आरो जोंनि गासैनो आर'ज जानायनि खाथियाव सहैबाय बे गासैनो दिनै गाहामबायनो बे गासैनो बोरखौ जों मोनबाय आरो जों बेनिफ्राय खालामनाय समाव साफ्रोमबो दैदेनलांदों आरो जेरैबायदि जों फैबाय बेबायदि लामा दालां थांनाय समाव जोंनि समाव बे गासैनो आर'जखौ गासैबो जिसुखौ बिनाय जाबाय आमेन 템파야 마트 빼야지 탐들 Người nấy nâng này lùi thắt bài. Mới xuống được. Bao người cũng lại. Custard. Hả? Custard đúng không? 예.
मा मा दङ गाइखेरनि जा गाइखेरनि पमग्रेटनि ब्लेक ग्रेप दङ थालिर दङ रिजारेक्सन डेनि नैबे माइब्रा सिथाव सिथावानो मोननै बेंगलर बड' सासनि बिलिबासफ्रा दिनै इस्टार सानडेआवहाय माबायदि जायो माखौ जाथ्र'बावदों फंबाय मा दङ साम'सा केक अनासि लागाव दे जाना हो नाजावग्राफ्रा दङ दाबो लाइननो